हेल' गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि टपान दैमारि टिउसनाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय बे दिनैनि बे गोदान भिडिअ'आव। ओमफ्राय आंना भिडिअ'आ सिगांनिसो जागोन आरो मैया सुनिबारमोन ना, ओमफ्राय दाख्लै सुक्रुबार खालिनिसोमोन आरो भिडिअ'आ। ओमफ्राय मैया सुनिबार बाजारनि थाखाय ओमफ्राय आइया मैगं बुथुमदोंमोन आरो बाजाराव लांनो थाखाय, ओमफ्राय बिनिनो भिडिअ'मोन आरो। ओमफ्राय आं दिनैसो आपल'ड होनाय जासिगोन आरो। ओमफ्राय मा मैगं बुथुमदोंमोन ओमफ्राय नोंथांमोननो एसे शेयार खालामलांनोसै आरो आइया बाजाराव लांनो थाखाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय, आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो गाइसमोना। फैदो बिदिब्ला आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। गाइसमोन जोंहा आइया था ना मा जावदोंनो, आं एसे शेयार खालामो दे नोंथांमोननोबो माबायदि था जावदों नायहैनो आंबो र'। बाहायथिंजायनो हा खर'थिंजाय जागोनदां, बबेयाव जावदोंथाय, बारियावसो जावदों ना बैयावसो जावदोंथाय। र' नोंथांमोननोबो एसे देखायहैनो आङो माबायदि था जावदों बियो। गाबोन बाजाराव लांनो, गाबोन मा बार? सुनिबार। उदालगुरि बाजार जायो जोंना गाबोनबो। बुधबार सुनिबार बिदि बाजार जायो आरो। ओमफ्रायथ' दैलि मार्केटआथ' थाखायो, टाउन जाहैबाय नालाय। बबेयाव जावदों बियो? ओइयावसो जावनो हागौ। गाइसमोन नैयावसो जावदों आरो थाया, नैबेना थाया गोलावखा, ओइ खनसेबो गोलाव थांदोंमोन। दायथो नै इयावनो जावदों आरो था गान्दा ना मा होनो बिलायनि। नै गाइसमोन माथो हाखरखौ गुसेब जावनांगौ। इयावनो जावदों आरो ओइ नै सिङाव दङ। खिथुवा मोनबाय ओरै होमबालाय गैलादां। खर इलाय खर इथिं गिदिर, नैबे खर'। गाइसमोन ओमफ्राय जावखांबाय आरो थाखौ, ओइनै लांगासिनो आइया। ओइ सेरथामसो जागोनदां ना, सेरथामसो जागोन आरो गाराव लांनो। सेरब्रै सेरब्रैसो जागोन होनदों आरो गाबोन लांनो बाजाराव। गाइसमोन ओमफ्राय आइया मनासे जाहांहां जावना लाबोबाय आरो थाखौ, इनि 10 केजिसो जासिगोन। इनिथो गाइसमोन मना बुंहांहांनो 10 केजियानो जागोन ने, बारगोनसोदां 12 केजिसो जानो हागौ गाइसमोन लोगोफोर। ओमफ्राय आरो आइया मैथा खानो थांबावदों आरो बैयाव लामानि ओरै सानजाथिंजाय। र' आं एसे देखायहैनो। ओमफ्राय बिगुमाया फानाबो लाङाबो आरो, सिगां गोरलै समाव एसे फानबाय, ओमफ्राय दा फानाखै आरो देरनानै सिनसो जालायबाय। बैयाव आरो ओइयाव बबेथिं थांदोंथाय आइया, लामायानो गैया ना बिथिंसो थांदों नामा। र' नै ओरैजाय थांदोंदां आइया, र' थांनायनो आंबो। ओइयावनो आरो नै ओइयावनो बैग्रि दंफां दं आरो, बे बैग्रि दंफाङाव सिगां हा मोजां होफानायमोन आरो गुदियाव, ओमफ्राय बेयाव होफानायमोन आरो बेगरखौ, ओमफ्राय दा बेनो माबादों आरो। बबेथिं थांदोंथाय आइया। गाइसमोन नै सिगांनि फुख्रि ना हमनाय खोन्थादोंमोन आं भिडिअ'आव, ओमफ्राय रायजोनि फुख्रि आरो बियो गाइसमोन। ओमफ्राय बेलेग लाबाय आरो बेखौ, बेलेग लादों आरो बे जोंनि रायजोनि मानसियानो बेलेग सासे लादों आरो। बेसेबां बोसोरथामनि ना मानिबा लादोंदां, बेसेबांनि लादोंथाय मिथिया आरो। बबेथिं थांदोंथाय आइया। मालाय नै जावना फानबाय थासुमलिखौ। बबेथिं थांदों हा आइलै, बबेथिं थांदों होनदां। नैबे खनाथिं फैदोंनो आरो, जेबो नङा।
बैग्रि गोजा आरो बियो माबानिसो ओइथिंनि आरो बे हाया दै बारनायनि गोजा आरो फिथाइ थाइबाय लायथो बै बैग्रि बिलाथि ना मा होनो बाला हाना ओंखायनो बारा थाइबाङाखै फिसा फिसा थाइदों बे गुदि गुदियाव दंजोबोमोन आरो ओमफ्राय दाननानै गारजोब्बाय माखासे ओमफ्राय नैथिं जि गोजौ गोजौ दङ फान्थावबो दङ नै फिथाइयानो गैबांथारा माथो फिथाइयानो गैबांथारा दाब्ला दाब्ला जाखादों दाब्ला दाब्ला जादों बैग्रिया लेमबाय आरो गोरलै गोरलै जासोबाय माथो इयावनो आरो गायसमोननो एखे बैग्रिनिख्रुइ जौसिनसो बै माबायानो मैथायानो ओइ बुधबारावबा जा आराम जाहैगोन नै जि जाथाव जाथाव गोरलै गोरलैथारनि बिलाइआ बा दा बुधबारावबा जि आराम जाहैगोन आरो बियो ओइलाय नै इथिं दङ नै जा गोजौ गोजौखा नै मैदेरजों समान समानखा सेस ओरै दंजोबो माखासे दानफायनासो गारजोब्बाय न' ओइ दै सेरसिम दं आरो हा गोलाव गोलाव दं दा औ नै इथिंसो दङ गोलाव गोलाव ओइथिं बिगुर हना होदोंदां बै दंफांखौ गुदियाव बिगुर माबाना होजोबदों आरो सैजोबनानै ओमफ्राय थैबाय सोमलि दंफां ना मा होनो खनथाम खनब्रैसो जाबायदां न'आव लांनाया बिनिफ्रायनो लांदों आरो आदि ओमफ्राय बिगुमाया लांस्राया आरो लांनो थिनो आरो लांनानै फानथां बिदिसो होनना बुङो आरो ओमफ्राय जोंहा आइया लांना फानहैयो आरो ओमफ्राय बिदिनो एसे एनै होफैयो आरो बिगुमानोबो दासो बारहांदों बैग्रिया अबेबा अबेबा थाइबाय नै गायसमोन बैग्रिया थाइहांबाय आरो थांनाय बोसोराव गायनाय बे बैग्रिया ओमफ्रायो थांनाय बोसोराव इसिग्राब बिदि जायाखैमोन आरो दंफाङा नै इसांल'सोमोन नै बेफोरबायदिल'सोमोन र' मादिमोनथाय ओमफ्राय खलम होफिननानै माबानानै ओमफ्राय देग्लाय बांसिन माबा जाबाय आरो नै बेफोरबायदिसोमोन आरो थांनाय बोसोराव नै बेफोरबायदिसोमोन आरो फिसा फिसानो नै बेफोरबायदिसोमोन आरो थांनाय बोसोराव नै बेफोरबायदि बारा गिदिर नङामोन आरो बेबायदि नै बेबायदि ओमफ्राय खलम होबाय ओमफ्राय देग्लाय गिदिर गिदिर जाबाय आरो हा मोजाङाबाथ' बांसिन देरगौमोन आरो गोजौजोंनो बे बाला हाना ओमफ्राय दुब्लिनि हामा हा लाबोनानै गुदि गुदियाव गारनासो गायदों आरो बेखौ नङाबा मेसेङाव रानजोबो ओमफ्राय फान्थावबो दं नै फान्थावा माथाय गोलाव ना खान्दाथाय सोरबा खाना लांदों खाना लांनाय गोजा फान्थाव लथा एम्फौ जानाय गोजा दावाइ होआखैना जा मालाय नैबे हाया रायजोनि गोजा आरो बै लामा सेरनिफ्राय नै बैसिम आरो नैबे बे औवा खाथिहांसिम आरो बे औवा इथिंनि आरो ओमफ्राय बेखौ बेलेग लादों आरो बे हाखौ थिखा नामा लादोंदां बोसोरसे ना बेसेबां बोरै लादोंथाय मिथिया आरो ओमफ्राय सैथ्र' मासावनो गायनायमोन आरो बिथाया मालाय फानगासिनो नै ओमफ्राय जोंहा बैसाग मासावसो गायनायमोन आरो दानो जाजाथ'वा बिलाइआनो मोनाखै आरो जोंहाना मालाय बिसिना मोनजोब्बाय नै र' आंहा बेखौ बोरमानो लांनो गायसोमोन नै ओमफ्राय जोंहा अमानो आदार होदों आरो थास'सो नै थास'सो रुयो जोंहा ओमफ्राय बिदिनो इंखुरफोर ओमफ्राय बिदिनो रेसनफोरनि माइरं मोनबा होफायो आरो एसे ओमफ्राय बिदिनो रुनानै जाहोयो आरो माथाम दं नालाय गायसोमोन नै ओमफ्राय जोंहा
सावथालनिफ्राय एन्जर लाखिदों आरो नै एन्जर जाम्बिलाय गाइस ओमफ्राय एन्जर बेदरखौ सोर सोर जानो गोथाव मोनो ओमफ्राय कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो जागोन ना जाया गाइसमोना ओमफ्राय जोंनि गामियाव सावथालफोर दं नालाय ओमफ्राय बिसोरो फानसासो आरो ओमफ्रायो बिदिनो ओमफ्राय आइया जानो होननानै लाखिदोंमोन आरो फवासेयावनो 80 थाखा लायबावसो गाइसमोना एखे बै बेदर माबा अमा बेदरफोरजोंनो समान समानथार आरो ओमफ्राय आं हले जाया आरो खारनाय मोनसोगारो आङो एसे गोबावानो जाबाय आं गारनाया बेदरखौनो बांसिनानो जाला आङो खालि दाउजों माबा नाजोंल' जायो आरो आं बिसोर मोननैखौल' जायो ओमफ्राय बाद बाखिखौ जास्रायानो ओमफ्राय आङो बेदरफोरखौ माबा खारलाबायनाय मोनो आरो ओमफ्राय सोरनि जायगायाव एन्जर मोनो फोरमायहरबानो जाबाय आरो ओमफ्राय जोंनि गामियाव बिराद सावथालबो दंसोयोना बिसोरो माइ बारिफ्राव सालाबायनानै माबायो आरो बिदिनो गावसोरबो जायो ओमफ्राय माखासेखौ फानो आरो जानो हायिफोरखौ बिराद बुरजा बुरजा नांथारो माबा सेरथाम सेरब्रै गाहाम बिदि नाङो आरो बुरजा बुरजा बानायनानै लांसिन बिसोरो साहैसिगोन बांगालफारायावबो बांगालफोरनि माबायाव साहैयो आरो बिसोरो ओमफ्राय दाथ' बिराद माइ मोनसावला जोब्बायना बे गामि खाथि खालाफ्रावनो बेयाव सालाबायो आरो ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय आइया जानो लुगैदों खोमा ओमफ्राय मैयानो बुंदोंनो ओमफ्राय दिनै सानदे आरो ओमफ्राय बिदिनो बिसोर सुनिबाराव साहैयो आरो बेलासि ओमफ्राय सानदेबा ओमफ्राय बिसोर खृष्टान गोजा नालाय जायो आरो गाइसमोन बिदिनो खालामबाय थायो आरो बिसोरो बोसोरैनो अबेबा सप्तायाव सानथाम खननै इदि साहैयो आरो ओमफ्राय जानो हानायखौ जासिगोन ओमफ्राय जानो हायिखौ फानसिगोन आरो बे गामिफोराव सोरबा बाजाराव बा दखानाव बिदिनो लांलाबायो आरो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै गाइसमोन बारा फोलावबाय थाला बाय बिदिब्ला